हेल' एभरिवान, खुलुमबाय नोंथांमोन गासैखौबो आंनि मोनसे गोदान भिडिअनि गेजेरजों आंनि गोसो गोरबोनिफ्राय आरोबाव फिन खेबसे बरायहरनाय थाबावबाय। स' लोगोफोर, दायो आङो शिबरात्रि फुजा हैनो नागिरदों जे आश्रमाव। थ' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय। थदो बिदिब्ला आंजों लोगोसे। नै दायो लोगोफोर, जोङो मन्दिराव सफैबाय। मन्दिराव सफैबाय, ओमफ्राय जों दायो फुजा होनोसै। मन्दिराव हाब्बाय आरोना। ओमफ्राय सोरबा सोरबा किसुमान माने बेलेग धर्मफोरनिया सानाव फुजा होयो, जोंनिया धर्म खोरोम धर्मनिया माने मोनायाव फुजा होयो आरो हरसे जाखायो फुजाया। ओमफ्राय बिदिनो हर थाफैयो आरो जोङो मन्दिराव। ओमफ्रायो बिदिनो मन्दिराव हर थाफैनानै बिदिनो हरसे फुजा होबाय, अखानायै ओमफ्राय आरो दुगैस्रां लोबस्रां बेयावनो आरो फुजा होबोफिनबाय आरो गुरु फुजा होनाय मोनसे होबोयो जोङो, आवथि सावो। नोंथांमोना नुलांबाय थागोन, नायलांबाय थागोन, नायलांबाय थादो। आरो नै दायो फुजाखौ आराम्भ' खालामबाय। दायो फार्स्टआव गाइखेर आवा होग्रोबाय आरो आफानि लिंग'आव गाइखेर आवा होबाय। गाइखेर आवा होखांनानै लोगोफोर खि माबा गाइखेर माखन होयो आरो ओमफ्राय गाइखेर माखन होखांबाथाय बिदिनो माबा होलायबाय, बेरे मोदै होबाय, ओमफ्राय घि होबाय, ओमफ्राय उनाव गाइखेर माबा दै सान्थि होयो आरो। ओमफ्राय आङो माखासे भिडिअखौ लानो हायासै। नै दायो घि गाइखेर माखन होबाय आरो ओमफ्राय गाइखेर माखन होखांनायनि उनावहाय बेफोरबायदि जिनिसखौ होयोमोन, घि ओमफ्राय बेरे मोदै आरि होयोमोन। ओमफ्राय बेफोरखौ आङो होनायखौ भिडिअखौ लानो हायासै लोगोफोर। ओमफ्राय नै दायो नेक्स्ट माने नेक्स्ट दिना माने फुं जाबाय। फुङाव सिखारनानै दुगैस्रां लोबस्रां बेयावनो मन्दिरावनो ओमफ्राय नैबे गुरु फुजाखौ होनाय जाबाय आरो। ओमफ्राय नै बयबो होबाय आरो गुरु फुजाखौ होखांनायनि उनावहाय ओमफ्राय नै फैफिननानै जोङो आफानि त्रिसुल दङ निसानाव। ओमफ्राय आफानि त्रिसुलावहाय नै नैबे बिसोर गावनि आफाया बिबार माला ओमफ्राय बेल बिलाइखौ त्रिसुलाव गानहोनाय जाबाय आफानि त्रिसुलाव। शिव गंगानी, शिव दुर्गानी, शक्ति, ब्रह्मचारी, মা শৈবারানীনি, বিরনাইনি। ओमफ्राय नै दायो आफाखौ बख'नानै लाबोसिगोन आइखौजों आफाखौजों लाबोनानै माबायाव बै जायगायावहाय फोजोबहैसिगोन आरो। बेयावहाय फोजोबसिगोन, ओइ खामफ्लाय मोननै नुनायावहाय खनथाम फिदिंनानैहाय फोजोबफैसिगोन आइखौजों आफाखौजों। ओमफ्राय नै दायो बै आफानि आथिं सुनायनि दैखौ, दै सान्थिखौ जों बयनावबो सारजोब्बाय, सारनानै लाबाय, सान्थि खालामनानै लाबाय आरो सारजोब्बाय बयखौबो। सारखांनानै नै दायो आफाखौ आरो आइखौ बिबार माला गानहोनाय जासिगोन आरो बिबार माला गानहोखांनानै बेल बिलाइ गानहोनाय जागोन। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। मानोना बेयाव बिराद दावराव मोना, बेखायनो आं भइस अभार होनाय जाबाय लोगोफोर। नैबे बेल बिलाइ 108थानि गोहोखौ जोंनि न'खराव जोंनि सोलेराव अराय प्रदान खालामदों। औ बिल्ब अभद्र आइल दानं त्रिशूलाय नम नम नम। नै दायो फैसा खांबाय आफानि नामाव, आइ आफानि नामाव दान होनाय आरो फैसा बयनिफ्रायबो खाङो, जारजि हरनो हानाय। जाय सोरहाबा हरनो हायोबा बुरजा हरबाय, सोरहाबा हरनो हायाबा एसे हरबाय बा 10 थाखा हरबाय, बिदिनो हरबाय आरो। जाबाय। अम आफा आयै हर हर महादेवनि जय, हर पार्वतीनि जय, स्वामी सत्यनारायण गुरु शैवा रुद्र ब्रह्म सद्गुरु गुरु पूजा होनायनि जय, स्वामी सत्यनारायण गुरु। थ' लोगोफोर, नै दायो फुजाया जोब्बायानो होनजायो, जोब्बाय। ओमफ्रायो दायो आफाखौ आइखौ जों लानानै थांसिगोन आरोना। ओमफ्राय बेयावनो जोब्बाय दिनैनि फुजाया। थ' लोगोफोर, आंनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो कमेन्टआव प्लिज लिरनानै गालांबानो जाबाय। आरो आंनि चेनेलखौ गोदानै नायदोंबा आंनि चेनेलखौ अन्नानै प्लिज साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। आरो मोजां मोनोबा लाइक खालामदो आरो हानायमानि आंनि चेनेलखौ शेयार खालामना होलायदो लोगोफोर। आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौबो थुना होबानो जाबाय, मानो होनबा गोदान गोदान भिडिअ लाबोबा नोंथांमोना आंनि भिडिअखौ थाबैनो नुनो हायो, बिनि थाखाय नटिफिकेसन थाङो नोंथांमोननाव। स' प्लिज प्लिज अन्नानै आंखौ सापर्ट खालामबानो जाबाय। थ' thank you so much, love you.